So लोगोफोर बिथांमोना अरुणाचलनि डान्सार so आप लोगों को कैसा लगा? बहुत अच्छा लगा है। आंनि चेनेलाव बरायबाय गासैखौबो लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दङ गल्डेन जुबली उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आबसुनि गल्डेन जुबली लोगोफोर ओमफ्राय दायो गोबां हर जाबाय आरोना ओमफ्राय गोबां मानसि ओमफ्राय दिनै लास्ट डे लोगोफोर 21 जानुवारि ओमफ्राय आं लोगोसे दङ अबंसा लोगोफोर दिनै भिडिअ क्वालिटिया गाज्रि जानो हानाय मानोना दिनै मोनाबाय जोंनि फैनाया नोंथांमोना हरनि भिउखौ नुगोन आरोना नाय अबंसा नङा होमबा ओरैबायदि मानसि ना दा जों मिटिङाव मोनायाखैनो होमबाबो ओरैबायदि मानसि नाय लोगोफोर दा जों मिटिङाव मोनायाखैनो आरोना Everybody manchi लोगोफोर oh my god लोगोफोर दायो थांगासिनो एक्जिबिशनाव ओमफ्राय ओरैबायदि मानसि ओमफ्राय ओरैबायदि हाब्रु जों अखा हादोंमोन ना से सार जागाया अबं मा खबरलै मा खबर आरे माने बोथोरा मा जानो बोथोरा जोंखौ नायाखैब्लाबो माने जोङो रायजोफोरा माने रावखौ मानियाखै अखा सखा रावखौबो माने माबायाखै अखाखौ फेजेनदों लोगोफोर दायो थांगासिनो जों डान्स नायनो ओमफ्राय ओरैबायदि हाब्रु आरोना थु लोगोफोर जायाखै oh my god बिथांमोना अरुणाचलनि डान्सार so आप लोगों को कैसा लगा? बहुत अच्छा लगा है। आप लोगों का नाम? मेरा नाम नेपू। अच्छा आपका? अच्छा तो नाइस टू मीट यू बहुत ही अच्छा लगा बहुत अच्छा आप लोगों का नाइस टू मीट यू साहा लोंनो ज' सरि कफि लोंनो ज' दोंनै कफिया फैबाय जोंनिया जिहेतु थाबाय गोबां मेमे लोगोफोरथ' प्रग्रामा लोगोफोर दिनै बहुत बुरजा जादों नाथाय जोंनि अखाया जोंखौ हेफाजाब होआसैना भागि अखायानो माने लोगोफोर जुताखौ नायथावथारला जुता लंपेन्ट सेस अबस्था गैला ओमफ्राय दायो सिंगार फैगासिनो सिंगारनि दायो भिडिअ लागोन लोगोफोर स' नायबाय थाबानो जाबाय जोंथ' सेम स' बहुत इन्टारेस्टिं जागासिनो नामा मा बुङो अखाया पुरा सेस खालामबाय माने जुते माने हाब्रु जाबजुदों माने दै हाबनाय बेलेग माने हाब्रु जाबदों माने दै हाब्रु हाबबाय लोगोफोर
ओमफ्राय गैयामोन नालाय आंहा ओमफ्राय लोगोफोर जोंनि बर' आंनि गोदोनि कलेज स्कुल फ्रेन्ड ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांसै मेन स्टेजसिम स' बाय बाय औ लेट्स गो मेन स्टेज चलो दायो जों थांगासिनो मेन स्टेजसिम लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मानसि ना अ माय गड नै दायो जों सफैबाय मेन गेटसिम नै ओमफ्राय हाबनोसै मा नुयो मा नुवा नङा होमबा लोगोफोर दायो फट' थिखांनायनि हाबाफारि सोलिगासिनो ओमफ्राय फट' थिखांनाय हेल्प खालामगासिनो जोंनिया रामसाफाया येस ओमफ्राय लोगोफोर सोरबा आंनि साबसक्राइबारफोरा फ्रि फायार गेमाव इन्टारेस्टेड दंबा बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हायो बिथाङा जाबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड रामेश्वर बर' स' बिनि चेनेला मा नाममोन फानि गेमार आं फ्रि फायार गेम माने ओके लिंकआ डिसक्रिपसनावसो जायालै जोंनिया डिसक्रिपसनाव सोरबाफोर इन्टारेस्टेड दङबा दा सापर्ट खालामबानो जाबाय बिथांखौ लोगोफोर नै फट' थिखांबाय थानाय टाइमाव लोगोफोर साबसक्राइबार स' बिथाङा आंनि चेनेलाव गोबां कमेन्ट खालामबाय थायो गोदोनिफ्रायनो बिएन बर' आं नामखौ सिनायनो थाखाय मानसि सिनायाखै आरोना स' लोगोफोरा बर'बो जाबाय ब्र' ओमफ्राय दायो नै आगैमोना मोसानो थांगासिनो बेसेबांबा बोसोरनि उनाव लोगो मोनदों मुसा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय दायो बाजिगासिनो हरनि 10ता ओमफ्राय नै फुरा मोसा मेंबायना खामबाय जुथाखानाय लोगोफोर फुरा हाब्रु जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो न'आव थांसै लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'सै आरोना भिडिअखौ जों लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर एन्ड सोरबा आंनि चेनेलाव निउ लोगोफोर चेनेलखौ साबसक्राइब खालामना थांबानो जाबाय स' बिदिनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे स' दिनैनि थाखाय बाय बाय